खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि निसिमा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी आरो बिपिएफनि बिजाथि जेम्स मोसाहारि, तृणमूल कंग्रेसनि बिजाथि मोसा मोसाहारि बिथांमोना थांनाय सानाव बिजाथिलाइ गथायबाय। बेनि अनगायैबो 18 नं मानास सेरफां बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि धनन्जय बसुमतारी, बिपिएफनि बिजाथि जांगिला हाज'वारि, कंग्रेस हान्जानि बिजाथि अबिनाश ब्रह्म बिथांमोना बिजाथिलाइखौ गथायो। गुबुन फारसेथिं बेबायदिनो 17 नं सुबाइजार बियाबनि बिपिएफनि बिजाथि धीराज बरगयारी, इउपिपिएलनि बिजाथि मनिन बर' बिथांमोनाबो बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय। बेबायदिनो आरोबाव 19 नं तुरिबारि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रन्जो आहमेद आरो बिपिएफनि बिजाथि कलिलुर रहमान, एजिपिनि बिजाथि ताजिद राय, सिपिआइनि बिजाथि सुबु मकर बिश्वास, उदां बिजाथि महरै जियारुल हक बिथांमोना बिजाथिलाइ गथायो। मख'नो गोनां बाथ्रा दि बिजनी महकुमानि सिङाव गोग्लैनाय 16 नं निसिमा, 17 नं सुबाइजार, 18 नं मानास सेरफां, 19 नं तुरिबारि बियाबनिफ्राय मैयानि सानाव सा 18 बिजाथिफ्रा गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायो आरो गावबा गाव दोलोनि बिजाथिफोरखौ बरायनानै लादों रायजोफोरा। नैथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवाराव थारैनो बबे मोनसे पार्टिनि बिजाथिया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जागोन? सोर बिजाथिया एमसिएलए जानानै दिन्थिगोन 14 नं चिरां दुवाराव? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों रायजो राजाफोरनि गेजेराव, जेराव 14 नं चिरां दुवाराव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बिपिएफनि बिजाथि आरो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारिया इउपिपिएलनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन। बेराफारसेथिं डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे बियाबावनो उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन। बे समाव काम्पा बरगयारिया गावनि देरहासार जानायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथाङा मा बुंदों। चिरां दुवारावथ' खुनु प्रानिया देरहानो हाया, बे इउपिपिएलनि सिटखा आरो दिनैहाय थांनाय माबाखौ नायोब्ला बाय इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला इउपिपिएलआ 8,500 भटआव बाराखा। गतिके आङो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायजों लोगोसे 5,000सो बिपिएफनि वार्कारफ्रा भटारफ्रा आंजों फैफानानै इउपिपिएलआव जगदान जाफादों। बाहाय खुनु जेननायनि खोथा गैया। ओरै देबोरगाव समस्तियाव आं नायबाय, बेवहाय हाग्रामा महिलारिहा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ, गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ। रायजो राजाफ्रा बुंदों गोदोबो फैखायामोन आरो दा सरकाराव थायै समावहाय हाग्रामा महिलारिया 5 बोसोराव खुनु गामियाव खेबसेबो थांफेराखै आरो बिथांमोनहा आसरित मोनदों जे गावसोरनि गामियाव थाङाखैथ' थाङाखै, बिटिसिनि एसेम्ब्लियावबो 5 बोसोराव खेबसेबो आगान होयाखै। बे खोथा बाथ्राफोरखौ मिन्थिनानै दिनै रायजो राजाया बिराद दुखु मोनदों। आरोबाव दुखु मोननाया बेनो जे देबोर गामिनि समस्तिनि सिङाव थानाय गामियाव मिटिं खालामनोबो बिथाङा हेलिकप्टार लाଗୁलायनानै सरलपारायाव थांनानै मिटिं खालामहैदोंमोन। बेफोरखौ नुजोबनानै गामिनि मानसिफ्रा दुखु मोनदों, लाजिदों आरो बोराबनानै बयबो दिनैहाय इउपिपिएलआव जगदान जादों। बिपिएफनि बिजाथि हाग्रामायानो जाथों बा गुबुनानो जाथों भट होआ बिसोरनो। थामथि खौराङाव दङ श्रीलंकायाव सानै हाइ प्रफाइलनि राजखान्थिगिरिखौ खानाय जादों, जेराव सानै बारग' पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोरखौ खानायनि उनाव दासिम बिथांमोननि सायाव सावरायनाय सोलिगासिनो थादों। जाथाया जादोंमोन रां जाख्ल'नाय, जेराव गोबां लाख रां जाख्ल'नायनि अजदनि थाखाय बारग' संसदनि सानै सोद्रोमाफोरखौ खानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला श्रीलंकायाव सानै राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरखौ शुक्रबाराव जायगायारि बिजिरसालियाव दैथायहरनाय जादों माखासे नायबिजिरनो थाखाय। दा बिथांमोननि सायाव दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो थादों। मणिपुराव हादोरगिरि खुंथायनि सिङाव रैखाथि हान्जानि अपारेशना दासान्दि गोख्रोङै सोलिगासिनो थादों। गोबां समफोरावनो मणिपुराव आयेन बेरेखा हाबा मावग्रा फालांगिरिफोरखौ हमबोबाय थादों। बेबायदिनो मोनसे अपारेशनाव समबारखालि इम्फलनि किसाल गामिनि मोनसे मावसोम आफादनि 4 सोद्रोमाफोरखौ आयेन बेरेखा हाथियार जगायनाय एबा फालांगिरि खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ लोब्बायाव दाय जाबसिननानै खानाय जादों आरो बेनि अनगायैबो गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बिथांमोननिफ्राय जब्द खालामनाय जादों। हमजानाय सेंग्राफोरा फारियै इम्फल सोनाब जिल्लानि राजकुमार सिद्धार्थ 33 बोसोर बैसोनि, लैसोराम रामेश्वर मेथि 44 बोसोर बैसोनि, अट'कपाम बजेन्द्र सिंह 45 बोसोर बैसोनि, लैसोराम शशिकान्ता सिंह 25 बोसोर बैसोनि
आरो हमजानाय 4 सुबुंफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद लोगोसे बेफ्रुग्रा बेसादफोरखौबो बोखांनो हादों होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव दङ 1 AK राइफल, 2 AK-47 राइफल, 1 इंची राइफल, 2 7.62 AM SL राइफल, 29 mm कार्बाइन आरो 3.303 राइफल आरो गोबांथार माखासे बेफ्रुग्रा बेसादफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना मिथिहोदों। नेशनेल पार्टी BJP दोलोआबो BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मैया नैथि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबावबाय। नैथि बिजाथि फारिलाइनि बायदिब्ला अजय कुमार रयआ 19 नं चिरां जिल्लानि थुरिबारि बियाब आरो 24 नं बाक्सा जिल्लानि मुसलपुर बियाबाव रिदीप कुमार देखा बिथांमोना बिसायख'थि गेलेगोन। मख'नो गोनांदि रायजो बिसायख'थि कमिटिनि जथुमाव लानाय थिरांथाफोरनि उनाव BJPनि गाहाय नेहाथारि आरो MLA दिपुलंजन शर्माजों सागान होजानाय बे बिजाथि फारिलाइखौ फोसावनाय जादों। रायजो BJPनि आफादगिरि दिलीप सयकिया बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होजोब्बाय। बेजों लोगोसे BTC आफादाव दोलोनि बिजाथिफोरनि अनजिमाया बांनानै 30 जाबाय। सिगाङाव पार्टिया मोन 28 गथुमारि बियाबफोरनि थाखायल' बिजाथि फोसावदोंमोन। गुबुन फारसेथिं UPPL, BPF आरो कंग्रेस दोलोआ मोन 40सो बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदों। मख'जाथावदि मुं थिसननायनि जोबथा खालारा 2 सेप्तेम्बर आरो 2025 सिम। BTC बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोनि मोनसे गेदेर दुखुनांथाव खौरां एबा गेदेर गुगानाय होननानै बुंनांगोन। आसाम प्रदेश कंग्रेस आफादनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया कंग्रेस दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। मख'जाथावदि प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ क'क्राझार दावबायनाय समाव गर्जन मोसाहारिखौ दोलोनि हाबाफारिफोरनि जानगाराव थानायखौ नुनो मोन्दोंमोन। राजखान्थियारि बेंखनफोराव सावरायनाय जादोंमोन दि गर्जन मोसाहारिया थाबैनो दोलोखौ नागारगोन। बबेखानि बिथाङा दासिम जेबो इसारा होआखैमोन। नाथाय दोलोनि BTC काउन्सिल बिसायख'थिनि गेलेनो थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनावनो गागि दैदेनगिरिया दोलोनिफ्राय बिबान एंगारदों। मख'जाथावदि जेसेबांनो BTC काउन्सिल बिसायख'थिनि खालार खाथि सफैदों आरो बेबायदिनो मुं थिसननायनि जोबथा सम खाथियाव सफैगासिनो थादों, राजखान्थि दोलोफोरनि गेजेरावबो बिबान एंगारलायनायनि अनजिमाया बांगासिनो थादों। बेबायदिनो BPF, UPPLफोरनियाबो दासान्दि बिबान एंगारनाय रिजाइन होनायफोरखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गर्जन मोसाहारियाबो कंग्रेस पार्टिनिफ्राय गोजान जायो। आफगानिस्तानाव जानाय गिख्रंथाव बांग्रिंआ खहा खालामनायनि उनाव भारत सोरखारा दा आफगानिस्तानाव हेफाजाब होनायनि थाखाय राहा लागासिनो दं। मैया भारतनि बायजोआरि मन्त्रि एस जयशंकर बिथाङा हादोरनि थासारिखौ बुजिनो थाखाय आफगानिस्ताननि बायजोआरि मन्त्रि मौलवी आमिर खान मुक्ताकीजों फन कल खालामदोंमोन एबा रायज्लायदोंमोन। एस जयशंकरआ बे मिथिंगायारि खैफोदाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि थाखायबो दुखु मोननाय फोरमायो। बिथाङा बेखौबो खोथा होनानै दुखु फोरमायोदि बिथाङा बेखौबो बुंदों जेराव बे गिथावना समाव भारतआ बिथांमोनजों गसंफागोन। ससियेल मिडियायाव एस जयशंकरआ मोनसे पस्टनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला भारतआ मैया काबुलाव 1000 नखरफोरनि थाखाय हेफाजाब महरै टेन्ट दैथायहरदों आरो बिथाङा बुंबावदोंमोन दि भारतारि मिशनआ काबुलनिफ्राय कुनारसिम सुबुं अनफावरि हेफाजाब महरै 15 टन जाग्रा आदार दैथायहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानजा आफगानिस्तानाव जानाय मोनसे गिख्रंथाव बांग्रिंआव खमैबो दासिम सा 600निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ खोमानांबाय। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 622 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो बेनि गेजेराव सा 1000निबो बांसिन सुबुंफ्रा जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। बांग्रिंनि गोहोमनि जाहोनाव गोबां गामि न'फोरा बायखोन्दा बाहागोआव सोलायनो हमदों। जायगानि खौरांनि बायदिब्ला बांग्रिंनि गोहोआ रिक्टार स्केलाव 6.3 गोहोनिमोन। बेखौ फोरमायनाय जादों दि कच आरो पक्तिया ओनसोलनि बांसिन ओनसोलफ्रा खहा जादोंमोन। रैखाथि हाबाफारिया दासिम गावसोरनि हाबाफारिखौ मावगासिनो थादों। दासिम 100निबो बांसिन सुबुंफोरखौ बायखोन्दा बाहागोनिफ्राय फबसिनजाना थानायनिफ्राय रैखा खालामनाय जादों। थेवब्लाबो गोबाङानो दासिमबो गोग्लैनाय बिल्डिंफोराव होसिनजानानै दं होनना मिथिहोदों। दासिम बे गिख्रंथाव बांग्रिंआव थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होनना रिपर्टआव फोरमायदों। 2025नि जानो गोनां BTC बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलफोराव हाग्रामा महिलारिखौ दासान्दि हेलिकप्टारजों थांलाय फैलाय खालामनाय BPFनि फोसावदिं मेलफ्राव बाहागो लाहैनायखौ थांनाय माखासे सान सिगां नुनो मोननाय जादोंमोन आरो नाथाय सोंलु दिखांदोंमोन दि माखासे दैदेनगिरिफ्रा BTCनि बारग'सिफ हाग्रामा महिलारिया बबे रांजों हेलिकप्टारजों दावबायनो हाखो, सोरखाराव गैयालासिनो बिथाङा माबोरै हेलिकप्टार लाबोनो हाखो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों।
बिथाङा बुंदों दि आं हेलिकप्टार गाखोनानै BPFनि मेलफोराव बाहागो लाहैनो खाबु मोनदोंब्लाबो नाथाय आं हेलिकप्टारनि भाराखौ होनो हायाखै। गुवाहाटीआव थानाय 4.5 बिगा हाखौ 22 कौटिनि राङाव फाननानैसो हेलिकप्टाराव थाव सोगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। नाथाय भाराखौ दासिम होथ'नो हायाखै। जुदि सोरखाराव फैयोब्लासो होगोन होननानै बिथाङा बुंदों। बेराफारसेथिं हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया 3,000 कौटिनिबो बारा रां जाख्ल'नायनि दायाव हाग्रामा महिलारिया अजद दं होननानै बिथाङा बुंदों। थांनाय 17 बोसोरावनो बिथाङा रां जाख्ल'नानै दासिमबो हेलिकप्टार सालायनो थाव सोनो बिथाङा गोहो मोनदों होननानै बुंदों रन्जित बसुमतारिया। 22 नं दरङाजुलि बियाबनि UPPLनि बिजाथि मोनफुंनाय जलेन दैमारिया मैया बाथौ थानसालि आरो शिब मन्दिरफोराव बोर लानानै नमिनेशन गथायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 22 नं दरङाजुलि बियाबनि UPPLनि बिजाथि महरै जलेन दैमारिया मैया तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि आखायाव नमिनेशन बिलाइखौ गथायो। नमिनेशन हैनो थाखाय गिबियावनो बोराइ बाथौनि सेराव आर'ज आरो फाख्रिगुरि गामिनि शिब मन्दिराव आर'ज गाबनानै गोबां रोजा रोजा रायजोफोरनि मदद लानानै नमिनेशन बिलाइखौ गथायो जलेन दैमारिया। मख'नो गोनांदि BTRनि मोनबा जिल्लायावबो UPPL दोलोनि बिजाथिफ्रा मैया गावबा गाव जिल्ला बेंगिरिनि आखायाव गाव गावनि नमिनेशन बिलाइखौ गथायो। बेबादिनो BTRनि CM प्रमद बर'आबो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि आखायाव नमिनेशन बिलाइखौ गथायो। बेराफारसेथिं जलेन दैमारिया गावखौनो देरहासार जागोनखौ हास्थायदों आरो मिजिंथिदों। रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायदों देरहासार जागोन होनना बिथाङा। सेप्तेम्बर दान जागायजेननाय लोगो लोगो मोनसे मोजां खौरां फैदों। मोनफ्रोमबो फालांगियारि संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 51 रां आरो 50 पैसा खमायनाय जादों। बे सोदांनाय बेसेना मैयानिफ्राय गोहोम गोग्लैदों। जेरै थाव फालांगियारि कम्पानिफ्रा रबिबाराव फोसावनाय बायदिब्ला बेबादियैनो दिल्लीयाव 19 किल'ग्राम गिलिरनि फालांगियारि संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना दा 1,580 रां जाबाय। बबेखानि 14.2 किल'ग्राम गिलिरनि नखरारि संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना जेबो सोलाय-सोल' जायाखै। बे बेसेन खमायनाया हादोरनि फालांगियारि संग्रा गेस सिलिन्डारफोरनि बायगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा जागोन होनना साननाय जादों। सिगां समफोराव थाव फालांगियारि कम्पानिफ्रा जुन दानाव मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 24 रां खम खालामदोंमोन। रोंग'साफोरनि बायदिब्ला सिलिन्डारनि बेसेनखौ खमायनाया रेस्टुरेन्ट, हटेल आरो गुबुन गुबुन फालांगियारि फसंथानफोराव मुलाम्फा होदोंमोन। संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेन बांनाय एबा खम जानाया मुलुगनां हाथायाव गोथां थावनि बेसेन आरो सरासनस्रा दानारि नायफामनायनि सायाव सोनारनाय गुबुन जाहोनफोरजों गोहोम खोख्लैयो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।